মই 2 নম্বৰ বেটাৰ হ'ম বুলি কৈছে বিজেপি কোনে বিজেপি কৈছে আমি বিগ বেটাৰ হ'ম মই ক'ত সৰু আছে মই এইটো ক'ত আমেৰিকা প্ৰেচিডেণ্ট আপোনাৰ এই ব্ৰিটিছ চিফ গোৱা মানুহে আমেৰিকা প্ৰেচিডেণ্ট হৈ গ'ল खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो फुंबिलि समावहाय भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे खौरां लाबोनाय जाबावबाय रायजोफोर गिबियावनो आङो नैबे अदालगुरिनि डिपुटि चिफ आरो सासे आइजोनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन नैथियावहाय चिरां निसिमानि सासे देरफुनाय लाइमोन सिख्लानि सायावहाय बुंनाय जागोन थामथियावहाय आङो चिरांनिनो माखासे बैसोगोरा आइजोफोरनि बुंनाय बाथ्रानि सायावहाय फंनैसो बुंनो सानदों ब्रैथियावहाय सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि माखासे आइजोफ्रा मा बुंदों आङो बेखौहाय नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों बाथियावहाय सुकुर आलीनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंबावनाय जागोन आरो दथियावहाय इएम रनजित बसुमतारी सार आरो सिगांनि केबिनेट मन्त्रि चन्दन ब्रह्म सारा मा बुंदों बेखौहाय खोनासंहोनाय जागोन फै अब्ला जों गिबियाव नैबेनि सायाव सावरायनोसै गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौहाय बे आइजोआ मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदो रायजोखौ अयथासार बाहायदों सोरबा खृष्टान सोरबा हिन्दु सोरबा बेबायदिनो गैयिफोरखौ गोदाव सोराव आलाय सिलाय खालामदों बे गासैबो बे प्रमद बर'नि सरकारानो खालामदों गोदोथ' जोंनिया बहुद पिपिएफ सरकाराव हान्थिमोन दाथ' जोंनि बे इउपिपिएल सरकार दानायनिफ्राय जोंनिया अहान्थियानो होनदो जेनेबा नोंदों आंदोंनो नायलायनो हाया नोंदों आंदोंनो जेनेबा लामा दब्रा बेबायदि मोजां नोङि नोंदों आंदों नायलायनो हायै नोंदों आंदों हिंसा बागना सोरबाया दिनै मोननो लुबैयो मोननो हाया सोरबाया गैयि दोङो बेफोरो बिनो थाङो बेफोरखौ प्रमद सारा रायना हरो आरो नायफिना गावगायनि मानसिखौल' नायो बिदिंथ' जानाय नङाना हाया बे हाया आरो जुदि प्रमद सारा दाखालि नै साकरि होदों बिखौ फैसा लायाखै होनना बुंदों सोरनिफ्रायबा 6 लाख सोरनिफ्रायबा 7 लाख फैसा मोनो बेयाव पास जादों परिक्षा लिरनायाव पास जानानैबो फैसा होनो हायि साकरिखौ मोनाखै गबिन्द साराथ' बिथाङाथ' जोङो नुदोंबो आरो खोनादोंबो बिथाङा हिनजावबो गदाय गोसो थोयो आरो बिथाङा गैयि मानसि बिथां चेयारमेन बे 5 बोसोरावथ' चेयारमेन जानानै लाख लाख करल फैसा खामायनो हानायाथ' बे असम्भब एसेबां गोसो गाज्रि सासे डिपुटि चिफखौहाय बेबायदि बुंनाया जोबोद गाज्रि जादों आरो मेगन सानानै हिंसाजों गाज्रि मोननानै बुंनाय जादों मिथिबायना रायजोफोर बे आइजोआनि गोसो गाज्रि बेखौहाय आङो रोखा रोखा नुदों मानोना बियो गावनि माखासे जे बिनाय पार्सनेलि बिनाय बेफोरखौ मोननैनि खारनावनो बे गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौहाय बेबायदि बाथ्रा बुंदों खिजाने सिगां लाइमोन सिख्ला समावहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौनो मोजांसो मोनखोमायोमोन खोमा बेनिखायनो बेबायदि गाज्रि बुंदों नाथाय लाजिथावना बाथ्रा उदालगुरि जिल्लानि थाखाय बिसोरबायदि आइजोआ लाजिथावना बाथ्रा बेबायदि गियान गैयै मानसिफोरानो समाजावहाय दावराव दावसिबो सोमजिहोयो रायजोफोर 17 बोसोरावहाय जेरैबायदि दावराव जादों 5 बोसोराव जायाखै 5 बोसोरनि जे थासारि बेखौसो 17 बोसोराव दोनहरनानै 17 बोसोरनि थासारिखौसो 5 बोसोराव लाबोनाय माबायदि हिनजाव बियो धोरोमजों दावराव जानाया बबे समाव जाया बिपिएफनि समावसो जादों दा बयबो फोरमान होनो हागौ नाथाय बे हिनजावा बुंदों जे इउपिपिएल पार्टिया धोरोमजोंहाय दावहा नाङो होननानै बुंदों माब्ला नुखो बियो बबेयाव दावराव दावसि नुखो बबेयाव न' सौगुरलायनाय बबेयाव होसोरलायनाय नुखो हा इभिक्सनाबो रुल्स मथे सोलियो बेखौ हाग्रामा महिलारि साराबो इभिक्सन खालामनायनि बाथ्राखौहाय क्लियारलि बुंखादों अब्ला दिनैनि समाव आं बे हिनजावखौनो बुंगोन दे बियो सासे गियान गैयै मिथिबाय दा इसेबां बैसो जाबाय सानैबो सासे बोराय सासे बुरै माखासे गथ'फोरनि बिमा बिजामादै मोनलायनायनि बैसो अब्लाबो बेफोरबायदि मानसिया गियान गैयै बाथ्रा बुङोब्ला अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा दङ रायजोफोर बे समाव जों सावरायगोन नैबे देरफुनाय लाइमोन सिख्लानि सायाव
बे देरफुनाय लाइमोन सिख्लाया मा गामिनि आंखौ मिथिया किन्तु बिनि जे बुंनाय राव मोनफ्रोमबो भेलु गैया मानो भेलु गैया बिपिएफ पार्टियासो 17 बोसोर रायजो सासन खालामदों खाम्फा बरगयारि सारा बिपिएफनिनो सासे डिपुटि चिफमोन आरो एमपि बिसायख'थियावहाय खाम्फा बरगयारि सारा जेननो गोनां जादों मानो जेननो गोनां जादों बिपिएफआव थानायनि खारनावनो अब्ला दिनै नों लाइमोन सिख्लाया खाम्फा बरगयारि सारखौहाय अब्ला 17 बोसोरसिमावहाय मदद खालामबोआखैमोन नङा होनब्ला बिपिएफखौ गाज्रि मोननानै नाथाय दिनैनि समावहाय नोङो खाम्फा बरगयारि सारनि सायावहाय माबायदि बाथ्रा बुंदों बेखौ आं आन्दाज मोनदों रायजोफोर खाम्फा बरगयारि सारा बिपिएफनिसो डिपुटि चिफमोन 17 बोसोरसिमावहाय बिनि गुरुआ हाग्रामा महिलारिसो जायखौ नों गाज्रि मोनदों दिनैनि समाव नोङो हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनदों दा बे हाग्रामा महिलारि सारनिनो डिपुटि चिफमोन खाम्फा बरगयारि सारा बै समाव नोङो 17 बोसोरावहाय खाम्फा बरगयारि सारखौ सापर्ट खालामाखैमोन दा 17 बोसोराव खाम्फा बरगयारि सारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावनो हायाखै बिनि जाहोना मा हाग्रामा महिलारि सारा बिनो खामानि मावनो बिथोन होयोब्लासो बियो खामानिखौ मावगोन आरो जुदि हाइ कमान्डनि मानसिया लिडारा बेनोहाय अर्डार होआब्ला बियो जेबो मावनो हाया बेखायनो एसे साननो हयै बाथ्राखौ बुं लाजिनोबो सोलों हाबा जादोंना जायाखै मिथिया हाबा जासान्दि बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै दाला नङाब्ला बयजोंबो गाज्रि मोनजागोनसो बेखौहाय नों साननानै लानाया मोजां आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों नोङो सिगांनि समावहाय जोबोद थासारिया मोजांमोन माब्ला जोनोम जाया नोंलाय सिगांनि समावहाय थासारि मोजां होनोहाय 2020 मायथाइयावसो जोनोम जानाय ना मानलाय दासिमहालागै एसेबां देरस्लाब फैबाय आंथ' लाजिदों नोंनि बुंनाय रावखौहाय मोनसे भेलु गैया मोनसेबो बाथ्रायानो नंखाया ओमफ्राय बियो दे साख्रिनि बेलायावहाय बाथ्रा बुंदों नोंनिफ्राय फैसा बिदोंमोन नामा नों साख्रि एप्लाइ खालामदोंमोन नामा बेबायदि बाथ्रा बुंनोहाय फोरमान हो बबे अफिसारा नोंनिफ्राय फैसा बिया बेखौ फोरमान हो जारौ जानला मोनला दाबुं ससियेल मिडिया डेन्जारसो ससियेल मिडियायावहाय जानला मोनला खोथा दाबुं नोंनि महरखौहाय नायनानैहाय आङो ओरैबायदि थगायसुलिसो नुयो सोरनि गियान लानानै बबे टिचारनि नलेज लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियायाव पलिटिक्स गेलेनो फैदोंथाय आंथ' जोबोद लाजिनाय मोनदों नोंबायदि मानसिनि खुगानि रावखौ खोनानानैहाय जेरावहाय खाम्फा बरगयारि सारा बिपिएफ पार्टिनिसोमोन मैया दाख्लैसो हाबदों इउपिपिएल पार्टियावहाय दिनै इउपिपिएल पार्टियाव फैनानै खाम्फा बरगयारि सारा जाखिनि मावनो गोसो जादों बेखौ मावगोन नायलांबाय था नोंसोरो बिसोरखौ मोजां मोना होननानै बुंदों दा निसिमायावहाय ग्रोम ग्रोम नायदो साइडआवहाय नोंथांमोना नुगासिनो दंखायो बेसेबां ग्रोम ग्रोम मानसि सापर्ट खालामदों नोंसोर मोजां मोनाखै जानांगौ नोंनि गोसोआनो गाज्रिखा 17 बोसोरावबो नों खाम्फा बरगयारि सारखौहाय सापर्ट खालामखायाखै दाबो नों खालामखाया बेलाय नोंनिसो गोरोन्थि नों सासे सापर्ट खालामाब्लानो दुनाया सापर्ट खालामा नङा सोर मोजां सोर गाज्रि बेखौ बिजिरनानै नायगासिनो दङ दिनै बेखायनो बुंदों आं बुंनो गोरोंब्ला बुंनो रोङाब्ला दा बुं ससियेल मिडियायावहाय लाइसिंसिं जायो रायजोफोर बे समावहाय निसिमा हालामनि माखासे बैसोगोरा आबैमोन मादैमोन आनैमोन बिसोर बायदिनि बुंनाय रावखौहाय खोनासंदो मा बुंदों मावाखै खेबसेबो मावाखै मुसारि गांसे लायनो थांबानो 20 थाखा फैसा दं नोंनाव होननानै होखारजादों जोङो बिपिएफजों आरो जोंनाव बिसोर माबा मोनसे खामानि मावनानै होनो नोंसिनियाव मोना होननानै जों होखारजादों फैसा 20 थाखानि थाखायनो मुसारि गांसे लायनो थांबानो सिगां बिपिएफ सरखार समाव औ बिपिएफ सरखारा जोंखौ मुसारि गांसे लायनो थांबानो नोंसिनाव फैसा 20 थाखा दं मुसारि लांनो फैनो होननानै जों होखारजादों दा नोंसोरो बयबो साखाफारा जाबाय रनजित साखाफारा जाबाय जों गोजोनखौ नांगौ शान्तिखौ नांगौ जुग जुग जों संसारखौ बोरै जालांनो हागोन बेखौसो नांगौ जोङो थाखाबो नाङा फैसाबो नाङा जोङो शान्तिल' नांगौ दा जेनेबा बिटिआर सरखार जानानै नोंथांमोननि बे ओनसोलफ्राव माबायदि शान्तिया फैदों
बिराद साबसिन सान्थि बिराद सान्थि जों दा उन्दुनोबो हायो जों गामिबो बेरायनो हायो जों गावजों गावबो रायज्लायबायनो जों हायो मोजां दा जों बे टाउन सहरजों थांनानैहाय फैनो हायो हरब्लाबो जों फैनो हायो सिगांफोरलाय जों खोलाहाने खोलाहा साहाने साहा ओरैबायदि बुङोमोन खोनाबाय दा जायफ्रा साननो हनो गोरों सिगांनि थासारिफोरखौ नुबाय गासिबो मिथिगौ मिथिया नङा मिथिगौ आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों 25-30 बोसोर बैसोनि मानसिफ्रा हाग्रामा महिलारि सारनि सासन खालामनायखौ बयबो नुबोदों नाथाय जायफ्रा नुवाखै बिसोरबायदि मानसिया माब्लाबाबो नुखानायबो नङा आरो बिसोरो माब्लाबाबो सानखानायबो नङा गोजोना माबायदि बेखौ मिथिखाया दा चिरां जिल्लाखौहाय आङो सिदा खोथा बुंनो सानदों चिरां जिल्लायाव जायफ्रा जेम्स मोसाहारिखौहाय सापर्ट खालामदों बिसोरबायदि मानसिया मात्र फैसानि थाखायल'सो बेखायनो आं सानबाय थायो मानसिफ्रा मानो गभर्नमेन्टनि फैसाखौल' हास्थायो गावबा गाव मावनानै दांनानै जानो हाया नामा थासारिया मोजां जायोब्लानो गावबा गाव मावनानै दांनानै जानो हायो आरो नों गोसो बायदि थाखा फैसा बुथुमनानैहाय न' बांबो लुनो हायो थाखा फैसाबो बाहायनो हायो दा एसे माबा मोनसे डेभेलपमेन्ट जाहांब्लानो सिखाव खावनाय दाखाय खालामनाय लुथिनाय फैसा बिनाय बेफोरबायदि जायोब्लासो ना माब्लाबाबो जायगाया डेभेलप जाया जेरैहाय 17 बोसोरावहाय सोलिबोदों दा बेखौनो मावनो नागिरबावदों बिपिएफ पार्टिया रायजोफोर बेखौ साननाया मोजां बे समाव फैदो सनितपुर बिसनाथ गफुरनिया मा बुंदों नोंथांमोनखौबो खोनासंदो जोङो सापर्ट खालामगोन बेनि थाखायनो जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो बिटिआरखौ जोङो हास्थायबाय थादोंमोन नाथाय जोङो एबारसो प्रमद बर' सारनि गेजेरजों जोङो बिटिआरखौ मोननायनि थाखाय जोङो सारखौ बहुत धन्यबाद होदों आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि बालिजान फरेस्ट गामिनि गासैबो सुबुंफ्रानो जोङो ट्रेक्टराव भट होनानै जोङो इउपिपिएलखौ देरहाहोगोन माबायदि खामानि मावजानो लुबैयो फैबाय थानाय समाव प्रमद बर'नि सरकारखौ प्रमद बर'नि सरकारखौ जोङो बेखौनो मावजानो लुबैदों जे जोंनि बर' माहारिनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै सारखौ जों मिजिंथिदों फैबाय थानाय दा 22 तारिखआव जोंनि पिसिसिनि इलेक्सना जागोन बेयाव जोङो जोंनि रायजो राजाया मैखोमैनो जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होगोन आरो प्रमद बर' सारनिसिम जोङो जयजुक्त खालामनो नाजागोन मा थांखि लानानै प्रमद बर' सारनो भट होनो ओंखारदों मानोना नैबे फैबाय थानाय दा बिटिआरआव जों सोसनजाबाय सारनि अननायाव सारा जोंखौ अननायखाय जोङो बेखौ अनफिननो हानांगोन आरो जोङो बे बिटिआर जानायजों लोगोसे माखासे गोबां सुबुंफोरनि गामिफोरा बिटिआरआव हाबबावनांगौ आरो जिल्ला दालांनांगौ गोबां खामानिफोर मावलांनो बहुद आग बारायलांबावनांगौ बिनि थाखायनो जोङो प्रमद बर'खौ ओरैनो बरायबाय थागोन आरो खामानि मावलांनो थाखाय जोङो खावलायबाय थागोन सनितपुर बिसनाथ गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां दे जेरै दा नैबे मादै आदैमोना बुंदों आरो आनै आबैमोना बुंदों बिसोरो जेरैबायदि सानदों बेबायदि नोंसोरबो सान मानोना नोंसिनि जायगाखौहाय एसेबां बोसोरनि उनावहाय बर'फोरजों सरजाबनो हायाखै आरो हानायबो नङामोन आरो मावनायबो नङामोन नाथाय सासे दैदेनगिरिया सोलायनाय लोगो लोगो नोंथांमोननि जायगाया हाबसनबाय आरो हाबावनांगौ दं बेखौबो मावबावनांगौ बाखि दंबावो बेखौहाय एकमात्र इउपिपिएल सरकारल'सो मावगोन बिनि अनगा रावबो मावा आं बेखौ गेरेन्टि होयो सोरबा एपिबिआबो मावा सोरबा बिपिएमआबो मावा सोरबा बिजेपिआबो मावा सोरबा कंग्रेसआबो मावा सोरबा गोदान पार्टिफ्राबो मावनाय नङा बेखौ नोंसोरो सिन्था खालामनाया मोजां नोंसोरखौ फुस्लायनो हागौ फैसा होनानै नाथाय नोंसोरो माब्लाबो दागोजाव एकमात्र हारिखौहाय दैदेननो थाखाय सिन्था खालामग्राया इउपिपिएल पार्टिनि मावथिल'सो इउपिपिएल पार्टिनि सिएम प्रमद बर' सारजों लोगोसे बिथांनि मावथिफोरल'सो बाखि रावबो सिन्था खालामा बर' हारिनि थाखाय दानिया रायजो राजा नोंथांमोन जों सावरायगोन सुकुर आलीनि सायाव सुकुर आली बायदि सासे माइनरिटिया बिपिएफनि सिटखौहाय जाम्बा बुंनाय बेयावहाय जोबोद लाजिंसिं जादों जोंनि बर' हारिनि थाखाय दा जुदि सुकुर आलीनि जायगायावहाय सोरबा बर'आ बिपिएफनि सिटखौहाय जाम्बा बुंमोनसाय बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा लोगो लोगो एफआइआर होआमोन नामा केस होआमोन नामा धुमखि होआमोन नामा निमाहा बिहोआमोन नामा ससियेल मिडियायावहाय
नाथाय सासे माइन'रिटिया सासे सिखखौनो जाम्बा बुंनायनि खेथ्रआवहाय दिनैहाय BPF नि मावथिफ्रा जेबो खालामनो हायाखै, लरेटबो सोमावनो हायाखै, ससियेल मिडियायावबो निमाहा बिहोनो हायाखै, केस होनायनि बाथ्राबो बुंनो हायाखै। मानो? बर'जों बर'ब्ला सिंहफोर बायदि जुजिलायो, मोसाफोर बायदि अख्रेबलायनो नागिरो, गुबुन हारिजोंब्ला दाउसा मावरियाफोर बायदि एरसोनानैहाय बाथ्राखौ सिखोमानानै दोननो सेस्था खालामो। बेनो जाहैबाय बर' हारिनि आखल आखु। मिथिबायना रायजोफोर? बेनो बर'नि साननाय हनाया। जोबनायाव फैदो, चन्दन ब्रह्म सारा मा बुंदों आरो EM रन्जित बसुमतारी सारा मा बुंदों। মই চিধা চিধি এটা কথা ক'ম আপোনালোকৰ মিডিয়াৰ মাধ্যমেৰে 40টাত যিমান যজ্ঞ পূজা গীৰ্জা মছজিদত নাযাওঁ কিয়, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিমান ডাঙৰ ডাঙৰ ঈশ্বৰৰ ওচৰত, আল্লাহৰ ওচৰত, প্ৰভু যীশুৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰি আহিলেও এইবাৰ UPPL দলক পৰাস্ত কৰিব নোৱাৰে। কিয়নো আউট অফ 40 32টাতো আমি জিকিমেই, 5টা BPF জিকিব, 3টা BJP জিকিব।